मोगानिखाय बावनाङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गेलुनानै होनाय बायदिसो जागोन बे गथ'आसो मुजुजागोन मिनिजागोन एदावजागोन जोबोद मोजां मोनदों गराय फाख्रिया दा गासैबो हलावनो सोलिगासिनो आरो सरप्राइजिंलि बिराद मोजां रेसपन्स फैदों बिराद मोजां फिडबेकबो फैदों बिराद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि माने सावगारि माने हिउज गिदिर लेभेलाव बिदि खालामनो औ बेनो आंनि थाखायबो मोनसे बिराद गिदिर अपरचुनिटि लाइफ टाइमनि थाखाय थालांसिगोन बे गराय फाख्रि सावथुनखौ खालामनानै आङो जोबोद मोजां मोजां मानसि लोगो मोनदों आरो मेमा रजनि बसुमतारी मेमा आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आंखौ ट्रास्ट खालामनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो गराय फाख्रि खालामनानै आङो गोबां मोजां मोजां गेदेर गेदेर आरो बाहेरनिबो डाइरेक्टर जाक स्क्रिप्ट राइटार जाक बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो बे गराय फाख्रि सावथुन खालामखांनायनि उनावनो आंनि आखायाव आरोबाव मोजां मोजां प्रजेक्टबो फैदों दा आपकामिं प्रजेक्टसबो दंबावो जों नुबाय माने दायो एसामिसफोराव जों माने गोबां एक्टिंग खालामनाय बेबायदि आरो माखासे फैबाय थादों औ मैयासो मोनसे एसामिस प्रजेक्ट मोनसेनि प्रेस मिट थांबाय गोबाङानो मिथिबायबो जानो हागौ बे बयनिबो सिनायजानाय मन्जु बरा मेमजों मोनसे एसामिस सावथुन बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन दायो सिरियालबो नुदों जोङो औ सिरियाला एसे आवगायनिमोन बे सिरियालाबो जोबथ'बाय दा एसामिस सिरियाला दा बर'फोराव बेबायदि माने सिरियाल सिस्टेम खालामनो हाया हायो जोंना अडियन्सआथ' बिराद मोजांखा बिराद सापर्टिभखा भिउवार्सफ्रा बिथांमोना बेबायदि अनसायलांबाय थायोबा जों बर'आवबो बिराद मोजां मोजां सिरियेल बा सिरिसफोर बेबायदि दिहुनलांबाय थानो हागोन गासैबो मानोना जोंफोर अडियन्सफोरनि थाखायसो बानायो नालाय अडियन्स गैयाबा जोंबो गैया आं सानो बेबायदि जोंफोर बानायोब्लाबो बिराद मोजाङै अनसायगोन बा सोलिलांगोन होननानै आं सानो सासे एक्टर एक्ट्रिसनिया जाबाय माने बयदानो फल' खालामो दा फल' खालामनाय लोगो लोगो माने लाइमोनफोरखौ जिहेतु नोंथांमोनखौ नायनानैनो दिनै ओनसोलाव दा बिथांमोननि सिगाङाव मोजां मोनो जोंखौ जुदि बेबायदि बुङो जोंखौ जुदि सोरबा फल' खालायो बिदिनो पजिटिभ वेआव जोंबो इनफ्लुयेन्स खालामनो लुगैयो जोंनि यां जेनेरेसनफोरखौ लाइमोनफोरखौ आं बेखौनो मोनसे खोथा बुंनो लुगैयो जे जि फिल्डआनो जाया मानो कालचार फिल्डआनो जा स्पर्ट्स फिल्डआनो जा फरायनायनि बिथिङावनो जा जेरावबो गावनि 100%खौ हो आरो गावनि 100%खौ जेब्ला होयो अब्ला फिथाइखौ मोनखायो सानसे समाव एसे पेशेन्स थानांगोन खिन्थु बे उनावबाबो जाफुंगोन आरो थेंक इउ गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेक्निशियान आइसिइउ टेक्निशियान रेडिअलजि टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएसजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन